बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ दिनै 1 मार्च बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' गेदेमा दैदेनगिरि सानैनिबो गोथार जोनोम सान। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै 53 बोसोर आबुं जाबाय। बिथाङा थांनाय 1969 मायथाइनि 1 मार्च दिनैनि सानाव जोनोम जादोंमोन। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिनै 47 बोसोर आबुं जाबाय। बिथाङा थांनाय 1975 मायथाइनि 1 मार्च दिनैनि सानाव जोनोम जादोंमोन। मख'नो गोनांदि हिन्दुस्तान पेट्रलियाम लिमिटेडनि दैदेनगिरिफोरा चिरां जिल्लानि खाग्राबारि गामियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि गोथार जोनोम साननि केक हाना जाहोदों। फिफाया रासियाखौ 2022 मायथाइनि वर्ल्ड कापनिफ्राय होखारबाय आरो रासियानि हानजाखौ गासिबो इन्टारनेशनेल फुटबल बादायलायनायनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय होनना फिफाया फोसावो। फिफा आरो यूईएफए मैया रासियानि माहारियारि हानजा आरो क्लाब हानजाफोरखौ फिफा आरो यूईएफए बादायलायनायाव बाहागो लानायनिफ्राय थिखानाय गैयै समसिम सासपेन्ड खालामो। मोनसे गोग्गाथाव रादाब, सासे बर'नि फिसाया बर' बिजोंजों फरायनानै जाफुंसार जानो हादों। सासे बर'नि फिसाया फिजिक्सआव डक्टरेट डिग्री मोननो हाबाय। उदालगुरि जिल्ला रौतानि डक्टर बिरबायश्री बर'आ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय फिजिक्स आयदायाव डक्टरेट डिग्री लानानै उथ्रिसार जानो हाबाय। बिथांनि जाफुंसार जानो हानाया बर' रायजोफोरनि गेजेराव थुलुंगाथाव आरो बर' बिजोंनि गोग्गाथाव लाबोनो हादों। रासिया इउक्रेननि दावहाया सानफा एफा गिलु बालु महर लानायखौ नुनो मोन्दों। रासियाया फिन इउक्रेननि सान्थ्रिफोरनि सायाव गिख्रंथाव गाग्लोबदों। रासियानि सान्थ्रिनि आर्टिलारि स्ट्राइकआव इउक्रेननि गोबां सान्थ्रिफोरनि जिउ गोमायो। बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव सा 70 इउक्रेननि सान्थ्रिफोरनि जिउ गोमायो। इउक्रेननि किविभ आरो खारिभनि गेजेराव उपथेरिका ओनसोलाव बे आर्टिलारि स्ट्राइकआ जायो, जायनि जाहोनाव सा 70 इउक्रेननि सान्थ्रिफोरनि जिउ गोमायो। मख'नो गोनांदि रासियानि गाग्लोबनायाव भारतनि सासे फरायसुलानि जिउ गोमायो। जिउ गोमानाय भारतनि फरायसुलाखौ कर्नाटकानि 21 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय भारतनि फरायसुलाया रासियानि गाग्लोबनाय समाव दखानाव मुवा बायनो थांदोंमोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफआ फैगौ 14 मार्चनिफ्राय 1 एप्रिलसिम जानो गोनां आसाम बिधान सभानि रांबावजा जथुम्मायाव बिजेपि दोलोजों जिरायगोन। बिपिएफनि एमएलए दुर्गा दास बर' बिथाङा बुङो दि बावैसो सान सिगां बिपिएफआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनायनि उनाव थिरांथा लानाय जायो दि आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि जौगानायखौ नोजोर बोनानै बिपिएफआ बिजेपि दोलोनि दैदेननाय सरकारखौ मदद होगोन होनना। बिनिखायनो बिपिएफआ रांबावजा जथुम्मायाव बेरेखा मासियाव जिरायालासे बिजेपि दोलोजों जिरायगोन होनना। लोगोसे फैगौ राज्य सभानि बिसायख'थियाव बिपिएफआ बिजेपिखौ मदद होगोन नामा? बे सोंथिनि सायावबो एमएलए दुर्गा दास बर' बिथाङा बुङो दि बिनि सायाव बिपिएफआ दासिमबो जोबथा थिरांथा लानाय जायाखै। बिनि सायाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों सावरायनायनि उनावसो जोबथा थिरांथाखौ लानाय जागोन होनना। रासिया इउक्रेननि दावहाया दासिमबो थाबथानायनि मुं लायाखै। बेखौ नोजोर बोनानै दासिमबो इउक्रेननि राजथावनि किभआव थालांनाय गासिबो भारतारि सुबुंफोरखौ थाबैनो राजथावनि किभ नागारनो बोसोन होयो इउक्रेननि भारतारि राजथान्दै बिथाङा। इउक्रेननि भारतारि राजथान्दै बिथाङा बोसोन होनानै बुङो दि फरायसाफोरखौ लादेरनानै गासिबो भारतारि सुबुंफोरा दिनैनि गेजेरावनो थाबैनो राजथावनि किभ नागारनो बोसोन होनाय जाबाय होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।